Hey guys, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय HP लेजार Z10 प्रिन्टारखौ माबायदि रिफिल खालामो बेनि सायाव भिडिअ बानायगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियाव मा प्रिन्टारखौ अन खालामना लाग्रोनांगोन। प्रिन्टारा अन जाबाय। प्रिन्टारखौ मानि थाखाय अन खालामना लानांगोन होनब्ला नैबेयाव रिफिलनि जायगायाव मा दङ लक आनलक दं। बियो माने अन खालामबासो आनलक जायो आरो अन खालामाबा बियो मा अन खालामाब्ला बियो अफ जानानै थायो। जोंहा नै बियो मा बे HP नि इंक जों दा बेखौ बेयाव रिफिल खालामगोन। जोंहा अब्ला जों बेखौ मा अनलाइन बायनो हायो एबा दखानावबो बायनो हायो। बेयाव बेबायदि इंक थायो। जोंहा अनलाइन बियो मा 158X बेनिख्रुइ फिसाबो थायो, एसे फिसा आरो गिदिर थायो। जोंहा दा मा बे आनलक जाखाबाय। बेयाव जों दा नैबेखौ एसे सोमावनानै लाबानो जाबाय। जोङो बेखौ दा नैबे गोसोमजों नैबे गोसोमजों जों मा गोरोबहोनांगोन, अब्लासो बियो फिट जागोन। आरो नैबे बेयाव बेबायदि सोनांगोन। नैबे गोसोमजों नैबेयाव माने नैबेयाव दंखायो, बे मोननैजों मिलायनांगोन, अब्लासो बियो मा फिट जागोन। नैबे फिट जाबाय। जोंहा मा नैबेखौ फिदिंनांगोन नैथि। अब्ला जोंहा मा 5 to 10 सेकेन्ड दसे नेनांगोन। जोंहा नायदों एसे जोंहा नै दाबा इंकआ रिफिल जाबाय। जेब्लासिम नैबेखौ सोआ बे इंकखौ नैबेयो मा बेथिं थांनाय नङा आरो अन जानाय नङा। बियो बेखौ सोबासो बियो मा अन जायो। सोरबा सानगोन ना गिबियावनो मा नैबेखौ अन खालामनो होननानै, खिन्थु बेखौ फिदिंनो हानाय नङा आरो बेखौ सोबासो मा फिदिंनो हायो। जोंना दा मा बेखौ जोबोना जोबाखै नायदो मोजां। दायो जोंहा नैबे रिफिल जाबाय आरो जोंहा बेयाव दिन्थिगोन खालि बेसेबां जागोन। जोंहा खालामदो दिनै नोंथांमोनहा मोनथिबाय HP लेजार Z प्रिन्टारखौ नोंथांमोना न'आव थानानै गावनो रिफिल खालामनो हागोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। दिनैनि भिडिअआ एसेबांनोसै।